morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ। दिनै क'क्राझाराव जागोन आसाम बिधान सभानि बाजेट जुथुम। दिनै 17 फेब्रुवारिनिफ्राय जागायजेननाय आसाम आयेन आफादनि बाजेट जुथुमनि गिबि साना क'क्राझाराव जागोन। बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव बिधान सभानि गोजौ थाखोनि थान्दै हान्जाया मैया बिटिसि बिधान सभानि न' आरो बिटिसि सेक्रेटारियेटआव दावबायनानै क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय बाजेट जुथुमनि थियारिथिखौ नायदिंहैयो। थान्दै हान्जाजों लोगोसे बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर', बिटिसि बिधान सभानि मासिगिरि कातिराम बर', गोबां मावफुं सोद्रोमा आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर दंमोन। थान्दै हान्जाया बिटिसि आयेन आफाद दानाय आरो बिटिसि सेक्रेटारियेटखौ नायदिंनानै आरो सामलायनानै गोजोननाय फोरमायो। बिटिसि लेजिस्लेटिभ काउन्सिल बिल्डिं आरो बिटिसि सेक्रेटारियेटखौ नायदिंखांनायनि उनाव खौरां बिजोंनि सिगाङाव आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बुङो दि गिबि खेबनि थाखाय आसाम बिधान सभानि बाजेट जुथुमखौ क'क्राझाराव खुंनो थिरांथा लानाय जादों आरो बेबादिनो बिथाङा गासैबो सामलायनायखौ नोजोर होयो। बिटिसिनि सामलायनायनि सायाव गोजोननाय फोरमायनानै बिस्वजित दैमारिया बुङो दि आसाम आयेन आफादनि बाजेट जुथुमा रायजो बेंगिरिनि बिबुंथिजों जागायगोन, जेराव गिबि मन्थ्रि आरो एमएलएफोरा बाहागो लागोन। बिस्वजित दैमारिया बेखौबो बुंदोंमोन दि बाजेट जुथुमाव 6थि फारिलाइनि जौगानायाव सोरखारनि बिफावनि सायाव सावरायनाय आरो बाथ्रा दान्थेलायनाय जागोन। बेनि अनगायैबो बिधान सभानि बाजेट जुथुमाव सावरायजानो गोनां 6थि फारिलाइनि आयदाया जोंनि थाखाय मोनसे गिदिर बाथ्रा होनना प्रमद बर'आ बुङो। 27 जानुवारि खालि बिटिआर गोरोबथानि सान फालिनाय जागोन आरो बिटिसिनि थाखाय जिल्ला गाहाय मावख'आव मोनसे गोजोन हानजा सुरनाय जागोन होनना बर'आ बुंथिदोंमोन। बेराफारसेथिं नैथि सान अदेबानि 28 जानुवारि खालि बिटिसि गोरोबथा साननि हाबाफारि बादियै गिबि मन्थ्रिनि नुजाथिनायाव मोनसे गिदिर सुबुं जथुम खुंफुंनाय जागोन आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिसिनि मावफुं सोद्रोमा आरो सायख'जानाय सोद्रोमाफोरनि थाखाय गोदानै लुफुंनाय न'खौ बेखेवगोन। नैथि खौराङावनो दङ। आसामा खैला खनि जाब्रबथायजों भुगिनांनाय नखरफोरनो साफ्रोमनोबो 10 लाख रां होगोन। आसाम केबिनेटआ बृहस्पतिबार 16 जानुवारि खालि रायजोआव आयेन बेरेखा खनिजों सोमोन्दो थानाय मोनसे दुखुनांथाव जाथायनि उनाव गोबां गोनांथार थिरांथाफोरखौ फोसावदों। राहाफोरनि गेजेराव सोरखारा साब्रै थैनाय सुबुंनि नखरनो 10 लाख रांनि अनसुंथाइ होगोन। बेबादिनो 5 गुबुन गोमानाय सुबुंफोरनि नखरफोराबो 10 लाख रां खहा सुफुंनाय मोनगोन। बे आयदाखौ नायबिजिरनानै आरो दुखुनांथाव जाथायनि बिबानखौ थि खालामनो थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बारग' बिजिरगिरि अनिमा हाजरिकानि दैदेननायाव मोनसे न्यायनि नायबिजिरनाय आय'गबो गायसननाय जागोन। बेजों लोगोसे अनिमा हाजरिकाजों सामलायजानाय मोनसे जुनिया नायबिजिरग्रा हानजा एसआइटिआ सोलिबाय थानाय एफआइआरनि सायाव बिथा खालामनानै जाथायखौ आरोबाव नायबिजिरगोन। थामथि खौराङावनो दङ। आसाम केबिनेटआ बिटिआर जौगाखां बिथांखिफोरनि थाखाय 401.50 कौटि रांखौ गनायथि होदों। आसाम केबिनेटआ बिटिआर ओनसोलाव जौगाथाय आरो सिबिथायारि सानज'थायखौ बांहोनो थाखाय मोनसे गेदेर आगान होदों। बृहस्पतिबार 16 जानुवारि खालि केबिनेटआ जर'खा थांखियारि मावथांखि जौगाथाय (एसअपिडिजि) नि रांनि सिङाव 401.50 कौटि रां हगारनो गनायथि होयो। बे मख'जाथाव बिबांखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसि) ओनसोलाव गुबुन गुबुन जौगालु मावथांखिफोरनि थाखाय बाहायनाय जागोन। बे थिरांथानि थांखिया गाहाय सेक्टरफोराव ओनसोलनि सोलिबाय थानाय जौगानाय आरो दावगानायखौ रोखा खालामनाय। ब्रैथि खौराङावनो दङ। आसामाव 22 बोसोर बैसोनि गोमानाय आइजोनि गोथै सह बोखांदों। नखरनि दाबि जिनाहारि आरो बुथारनाय। डिब्रुगड़ दैमायाव गोमानाय आइजोनि गोथै सह मोनदों। आसाम डिब्रुगड़नि मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों, जेराव सासे 22 बोसोर बैसोनि आइजोनि गोथै सहखौ गोमानायनि सानब्रै उनाव 13 जानुवारि खालि दैमानिफ्राय बोखांनाय जादोंमोन। पुलिसनि बादिब्ला गोथै सहखौ बै सानावनो पस्टमार्टमनि थाखाय दैथायहरनाय जादोंमोन आरो दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंखौ हमनाय जादों। बे जाथाया गुवारै हेंथा दिन्थिफुंदों। गाग्लोबजाग्रा नखरजों लोगोसे जायगानि सुबुंफोरा
दायनिगिरिखौ हमनो दाबि खालामनानै लाहौवाल पुलिस थानानि मोखाङाव ज' गाग्लोबजाग्रानि नखरा फोरमायदोंमोन दि बियो 9 जानुवारि खालि लाहौवालाव सासे लोगोखौ लोगो हमनो थांदोंमोन नाथाय माब्लाबाबो फैफिनाखै। उनाव बिथांजोनि गोथै सह'खौ मोनसे दैमायाव गोजावना थानाय मोननाय जादोंमोन जेराव जि जोम गैयामोन आरो जोखोम जानायनि दागो दंमोन, जायनि जाहोनाव नखरनि सुबुंफोरा अजद होदोंमोन दि बिथांजोखौ जिनाहारि खालामनाय जादोंमोन आरो बुथारनाय जादोंमोन। नखरनि सासे सोद्रोमाया बेखौबो दाबि दैखांदोंमोन दि थैनाय समाव आइजोआ गोर्बोआव दंमोन। पस्टमर्टम रिपर्टखौ नेथ'नाय जादोंब्लाबो डक्टरफोरा फोरमायनाय बादिब्ला गोर्बोआव थानायखौ रोखा खालामदोंमोन। दुखु मोननाय नखरा दायनिगिरिफोरनि बेरेखायै थार आरो मोजाङै नायबिजिरनाय आरो थाबैनो राहा लानो दाबि खालामगासिनो दं। 5थि खौराङावनो दङ। चिरां जिल्ला CGM बिजिरसालि 2024 मायथाइनि जोबनायसिम गासैबो केसफोरखौ बोखारबाय। चिरांनि गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेट बिजिरसालिया लाथिख' पेन्डेन्सि मोननो हादों। मोनसे मख'जाथाव जाफुंसारनायाव आसामनि चिरां जिल्लानि गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेट बिजिरसालिया लाथिख' दिन्दां जानानै दं। 31 दिसेम्बर 2024 मायथाइसिमाव बेनि गासैबो केसफोरखौ फोजोबस्रांदों। बेयो ओरैबायदि मोनसे हादोराव मोनसे मोननो थाङै जाफुंसारनाय, जेराव 5 कौटिनि बांसिन केसफोरा थाबथानानै दं। नेशनेल जुडिसियेल डाटा ग्रिडनि बादिब्ला गासै भारतआव 4.5 कौटिनि बांसिन केसफोरा जिल्ला आरो गाहाय बिजिरसालिफोराव थाबथानानै दं। चिरांनि जाफुंसारनाया मोनसे मख'जाथाव आगान जाय गोबाव समनिफ्रायनो गोबाव जानायनिफ्राय जानगाराव थायो, जाय न्याय होनायाव हेंथा होबोगासिनो दं। पाब्लिक प्रसिकिउटर नन्दिता बसुमतारिया फोरमायदोंमोन दि चिरांआ 2024 मायथाइयाव 143 केसफोरजों जागायदोंमोन आरो गासै बोसोराव 687 गोदान केसफोर दाजाबदेरनाय जादोंमोन। दिसेम्बरनि जोबनायसिम गासैबो 830 केसफोरखौ फोजोबनाय जादोंमोन। गुबुन मोनसे मख'जाथाव बाथ्राया जादों चिरां जिल्लायाव दायनिगिरि जानायनि हार, जेराव जानुवारिनिफ्राय नबेम्बर 2024 मायथाइसिम आसामनि गासै दाय हमजानायनि हारआ 22.68 जौखोन्दो। गासै बोसोरनि थाखाय चिरांनि हारआ 23.29 जौखोन्दोआव एसे बांसिन। 6थि खौराङावनो दङ। आसाम मेरापानियाव ड्राग्सजों लोगोसे 2 नागा लाइमोनफोरखौ हमदों, नागालेन्ड पुलिसनो गथायबाय। आसाम नागालेन्ड सिमायाव ड्राग्सनि दायाव 2 नागा लाइमोनफोरखौ खादों। आसाम नागालेन्ड सिमायाव 2 नागा लाइमोनफोरखौ मेरापानियाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा लांनायनि थाखाय खानाय जादों। बे जाथाया बुधबारनि बेलासियाव जादोंमोन जेब्ला मेरापानि पुलिस थानानि खाथियाव देलायपुर ओनसोलाव जायगानि थागिबिफोरा गंसे मटर साइकेलजों ड्राग्स लाबोबाय थानाय 2 सुबुंखौ हमदोंमोन। रांस किकन आरो साम्बे मुंनि 2निबो खाथियाव 333 होबथाजानाय सिम्पेक्स टेब्लेटफोर मोननाय जादोंमोन। बबेखानि थासारिया दान्थे-बिदान्थे गोनां महर लादोंमोन जेब्ला सिमायाव मोनसे गेजेरारि गोहो महरै थानाय CRPFआ हेंथा होदों। आसाम पुलिसनो खौरां होनायनि अनगायै CRPFआ 2 सुबुंखौ नागालेन्ड पुलिसनो गथायना होयो, जाय बिसोरखौ गोख्रैनो नागालेन्डआव लांफिनो। रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि हमजानाय 2 लाइमोनफोरा अजद होनाय बादियै नागा पुलिस मावख'गिरिफोर, जाय ओनसोलारि थागिरिफोरनि गेजेराव रागा जोंनायखौ बांहोदों। सिमा खाथिनि असमिया सुबुंफोरा आसाम पुलिसनि गावसोरनि ओनसोलाव मोनथाय आवथाखौ दाबि खालामनायाव फेलें जानायनि सायाव रागा जोंनाय फोरमायदों। बे जाथाया सिमा बारनानै फेग्रा मुवानि दायफोरखौ सामलायनाय आरो न्यायखौ रोखा खालामनायाव CRPF बायदि गेजेरारि गोहोफोरनि बिफावनि सायाव गोब्राब सोंलु सिखाङो। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।